आलायस्रिया फाग्लि जाबाय। आलायस्रिया मानसिफोरजों मिनिजादों। आलायस्रिहा न' गैला। आलायस्रिया आनि थानि जेराव मेराव थानो गोनां जादों। आलायस्रिया दिनै बयजोंबो होखारजादों। आलायस्रिया दिनै बयनिबो दरखं दरखं थांनानै ओंखाम बोथिसे बिना जाहैनो गोनां जादों। नाथाय मानो? आलायस्रियाथ' बेबायदि नङामोन। आलायस्रियाथ' फाग्लि नङामोन। आलायस्रियाथ' रावनिबो दरखं दरखं थांनांगौनि गोनांथि गैयामोन। नाथाय दिनै आलायस्रिया मानो मालायनि दरखं दरखं थांनो गोनां जादों? मानो फाग्लि होनना मिनिजादों? मानो बियो होखारजादों? आलायस्रिखौ सोरबा सिनायोना? आलायस्रिखौ सोरबा मिथियोना? सोर बे आलायस्रियालाय? मानो बेबायदि जानो गोनां जाखो? आलायस्रिया बुंदों, आदा, आंथ' नोंनिफ्राय रां गहेना लुबैयाखैमोन, खालि लुबैदोंमोन आं नोंनि बिखायाव अननाय, नोंनि दुंहाव अननायनि बार। नाथाय नों मानो गाव लुनाय अननायनि मोजां मोननायनि न'खौ गावनि आखाइजोंनो सिमफायखो? बे न'खौ सिमफायनायाव नोंनि गोसोआखि गाबाखै? नोंनि बिखायाखि गावाखै? नोंनि मेगनावखि मोदै गवाखै? नोंनि आखायाखि मावाखै? मानो मोदै? मानो मावनो आखाइ? मानो गाबनो गोसो? मानो गावनो बिखा? आं बायदि नंखाय जाम्बि हिनजावनि थाखाय आंहा ना महरानो दं ना गुनानो दं। खोनासं आदा, आंहा मा दं? आंहा दं बिखानि गोथार नोंखौ मोजां मोननायनि गोसो, जाय गोसोआ अरायबो नोंखौ खाथियाव मोनजानो लुबैयो, जाय गोसोआ नोंखौ एसे नुवाब्लाथाय गाबखाङो। बेबायदि गोसोल' आंहा दं आदा, बिनिफ्राय आंहा जेबो गैया। आलायस्रिनि दुखुआ जोबोद गोथौ। दिनै बेहा आंगो होननाय गावनि रावबो गैला, ना बिमा दं ना बिफा दं। आरो बियो जायखौ गावनि गोसोजों गोथार मोजां मोनदोंमोन, बेबो दिनै बेखौ नागारलांबाय। दिनै सोरमोन बेलाय आलायस्रिखौ दिनै अननाय गैयै बिखाजों नेवसिलांनाया? दिनै आलायस्रिनि मोजां मोननाया माबायदिमोन? आलायस्रिया सोरखौ मोजां मोनदोंमोन? आलायस्रिनि बिखायाव सोरनि अननाया दंमोन? आलायस्रिहा मा सिमां दंमोन? आलायस्रिनि मिजिंफ्रा मामोन? आलायस्रिया माबायदि थायोमोन? दिनै आलायस्रिया माबायदि अबस्था जाखो? दिनै आलायस्रिया मानो बेबायदि मालायनि दरखं दरखं थानो गोनां जाखो? आलायस्रिनि मेगनाव दिनै मानो दुखुनि मोदै? बिनि सिमां मिजिंफ्रा बोरै थेर बेथेर जालांखो? दिनैनि बे सल'आव जों खोनासंगोन आलायस्रिनि सुंद' जिउ जारिमिन, आलायस्रिनि मोजां मोननायनि फेरलेबसे जिउ जारिमिन। आलायस्रिया गावनि सिमां मिजिंखौ माबोरै सिमफायना लानो गोनां जाखो, बेखौ जों नायगोन चित्तरन्जन मुसाहारिनि लिरनाय थुनफावथाय जुजाइनि अर। जुजाइनि अर।